जोंनि MLA जायखौ खि हरा माने हाग्रामा सारा केन्डिडेट हिसाबै 19 नम्बर सिडलियाव बे देरहागोना दिनै खाथां जानानै फैदों। दिनैथ' नोंथांमोना नुबाय UPPL निफ्राय फ्राय UPPLनो बिथांमोना सासे सानै BJP थानो हागौ खिन्थु UPPLआनो 193 बे दिनै जोंजों जइनिं जाबाय आरो आङो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै बिथांमोनखौ ब्लक आरो डिस्ट्रिक्ट जायहा जि जयगथा दङ बेबायदियै प्राइमारिफोराव जोङो बिसोरखौ सोनानै लागोन खामानि मावहोगोन आरो बिथांमोना नुदों बे खम समनि बिथोरावनो 3-4 मासनि बिथोरावनो दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार जोंनि चिफ जोंनि प्रेसिडेन्टआ जेरैबायदि सा खोला सानजा सोनाब उन्नतिनि थाखाय खामानि मावदों आरो जि 5टा गेरेन्टि मोनबा गेरेन्टिखौ दाखालि 10 तारिख BTC एकर्ड डेआवनो बेखौ होजेननाय जाबाय। मोनबा गेरेन्टिखौ जोङो बयबो मोनथियो जे हानि फाट्टा सेल्फ हेल्प ग्रुप आनएमप्लयड डिसेबल आरो बिदिनो माखासे जेन'बा दंबावो IBS दङ सिनियर सिटिजेन दं बेखौ जों अलरेडि जोङो दाखालि होबाय एकर्ड डे समाव जोङो होबाय आरो 20 तारिखनिफ्राय बियो गासै जेसेबां टारगेट दंमोन बे टारगेटआ 20 तारिखनिफ्राय होजासिगोन बेफोरखौ नुदों आरो दिनै खम समनि बिथोरावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जे मिनि सेक्रेटारियेट बे बिराद गिदिर जोंनि मोनसे हिस्ट्रिक मोनसे माबा जाबाय बियो एचिभमेन्ट जाबाय आरो जि पावारफ्रा थांदोंमोन बै समाव बे पावारफोरखौ गासैखौबो लाबोफिनजोबनाय जाबाय आरो गावनो चिफ मिनिस्टारा गावनो बुंदों जे जैदिन माने बिबानखौ लादों हाग्रामा महिलारि सारा बे समावनो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे गासैबो पावारखौ हरफिनजोबनाय जाबाय। दा जोंनो आरो बिनिख्रुइ देरसिन मा बुंबावनो जोंनि एचिभमेन्टखौ दा बयनिबो रायजो राजाफोरनि गोसोआव बेयो हाबदों नांदों मोजां मोनदों जोंथ' BPF पार्टी हिसाबै जोङो मोजां मोनखादोंआनो आरो बिनिफ्राय जे गुबुन गुबुन पार्टी दोलोनि बे दोलोनि पार्टीफ्राबो दिनैहाय बेफोरखौनो मोजां मोननानै जोंजों चिरां दुवाराव जोङो आराम्भ खालामबाय गुबुनाव सासे सानै खालामबाय दा मेसिभ जइनिंखौ जोङो दिनैनिफ्राय आराम्भ खालामबाय जासिगोन गुबुन नावबो जागोन आरो जोंनि MLA जायखौ खि हरा माने हाग्रामा सारा केन्डिडेट हिसाबै 19 नम्बर सिडलियाव बे देरहागोना दिनै खाथां जानानै फैदों। सिट शेरिंखौ जोङो दा जोङो गाहाय लेभेलनि लिडार हिसाबै जोङो जेबो बुंथ'नो हाया बे जोंनि हाइकमान्डनि खोथा थाबाय हाग्रामा सारनि खोथा थाबाय हाग्रामा सारा जेरैबायदि खालामो बेबायदिनो जागोन। केन्डिडेटआ बेयो जोंनाव दासिमाव खाथां जेबो जायाखै आरो बेखौ जों बुंथ'नोबो हाया हाइकमान्डआ जि सिन्था खालामगोन जि डिसिसन होगोन बिनि सायावसो जायखौनो हरो जोङो चिरां डिस्ट्रिक्ट BPF हिसाबै जों मावग्राफ्रा मावगोन देरहाहोनांगौ जों देरहाहोगोन बेखिनि आरोखि।